Hi guys, welcome to my YouTube channel Bodo Tech Anytime नोंथांमोनखौ आं बयखौबो बरायनाय जाहैबाय दिनैनि टपिकआ जाहैबाय नोंथांमोना खोनाबाय जानो हागौ गोबां ससियेल मिडियायावहाय मानसिफ्रा गोबां पोस्ट हगारदों जेरै सेंग्रानिफ्राय बोराय माब्रै जानो हायो नोंथाङाबो 5 सेकेन्डनि गेजेरावनो नोंथाङाबो गावनि यां सेहेराखौ नोंथाङा माने बोराय बैसो खालामनो हागोन आरो यानि बुरापा यानि ओल्ड मैन खालामनो हागोन आरो नोंथाङाबो जुदि गावनि सेंग्रा बैसोखौ जुदि बोराय खालामनो सानदोंबा 5 सेकेन्डनि गेजेरावनो नोंथांमोना बे भिडिअखौ नायलांबानो जाबाय गेजेराव भिडिअखौ स्किप खालामनो नाङा भिडिअखौ शुरू खालामनायनि सिगां नोंथांमोननिफ्राय मोनसे रिक्वेस्ट सोरबाफोर जुदि आंनि चेनेलाव गोदानै फैदोंब्ला चेनेलखौ खनसे लाइक खालामना थांदो आरो साबस्क्राइब खालामनायजों लोगोसे बेल आइकनाव थुना दाबाव मानोना नोंथांमोननि थाखाय आं बेबायदिनो टेक्न'लजिजों रिलेटेड भिडिअ लाना फैबाय थायो अब्ला भिडिअखौ शुरू खालामनोसै It's all about humanity. सबसे सिगां नोंथाङा प्ले स्ट'र थांनानै मोनसे एप डाउनलड खालामनांगोन बे एपनि मुङानो जाहैबाय फेस एप बे फेस एपआ जाहैबाय माबानिफ्राय रासियानिफ्राय फैनाय बे एपआ बिराद पपुलार आरो गोबां मानसियानो डाउनलड खालामदों 10 मिलियननि एपआ जाबाय आरो बियो दा फिलहाल आं प्ले स्ट'रखौ अपेन खालामना लानोसै नायदो दायो प्ले स्ट'राव फेस एप होननानै लिरबानो जाबाय मोनगोन एभेलेबल आं दा इनस्टल खालामना लाखानाय नोंथांमोना इनस्टल खालामना लाबानो जाबाय प्ले स्ट'राव एभेलेबल नङाबा आं बिनि लिंकखौ डिसक्रिप्सनाव होनाय जागोन बेनिफ्राय नोंथाङा डाइरेक्ट डाउनलड खालामना इनस्टल खालामना लाबानो जाबाय आरो अब्ला आं बेक खालामनोसै नैबे डाउनलड 100 मिलियन एपआबो आरो ना बिनि रेटिंआ 4.5 बिराद पपुलार आरो बियो दा नोंथाङा 5 सेकेन्डनि गेजेराव नोंथाङा गावनि सेंग्रा बैसोखौ बोराय बैसो खालामनो हागोन आरो अब्ला आं बेक खालामनोसै दा बेखौहाय नोंथाङा बे जेनाखि इनस्टल खालामनाय एपखौहाय नोंथाङा अपेन खालामना लाबानो जाबाय दा अपेन खालामनोसै आङो बेनिफ्राय मोनसे इन्टारफेस मोनजागोन बेनिफ्राय नेक्स्टआव क्लिक खालामना होनो नेक्स्ट क्लिक खालामबाव नेक्स्ट स्टार्टआव क्लिक खालामना हो बेनिफ्राय एग्रि खालामना हो बेनिफ्राय नोंथाङा बाहाय गेलारिनिफ्राय फट' लानो हागोन नोंथाङा नङाबा माने केमेरा खेबनानै लानानै केपचार खालामनानै फट' लानानै डाइरेक्ट नोंथाङा माने गिदिंनो हागोन आरो आं डाइरेक्ट दा गेलारियाव थांसै बेखौ एलाउ खालामना होबानो जाबाय आरो ना पारमिसन बिनायखौ पारमिसनखौ एलाउ खालामना होबानो जाबाय आरो बेनिफ्राय दा हमनानै ला आं नैबे फट'खौनो लाबाय नै बे फट'खौ नोंथाङा बेखौ यां बे सेहेराखौ नोंथाङा बोरै बोराय बैसो खालामनानै यांनिफ्राय बोरैहाय ओल्ड मैनाव लांनो हागोन आरो दा सबसे नोंथांनि बे एजखौहाय क्लिक खालामना होबाय नै बाहाय अनेकथा दङ स्माइलेस माने इनफेक्शन एन्ड एज माने बियार्ड हेयार बाग्रा नोंथांमोनाव अनेकथा अपसन दं दा फिलहाल आङो दा सेंग्रानिफ्राय बोरैहाय बोरायाव लाङो बेखौ नैबेहाय क्लिक खालामना होबाय आरो ना बेनिफ्राय नोंथाङा नै अरिजिनेला नैबे ओमफ्राय ओल्ड यां टु यां दा फिलहाल आङो ओल्ड मैनाव लानोसै नङा होमबा दा ओल्ड मैन खालामगोन नालाय आङो दा नैबे थुना होबानो जाबाय आरो ना नैबे रोखोमनि आरो नोंथाङा माने सेंग्रानिफ्राय 5 सेकेन्डनि गेजेरावनो नोंथाङा माने बोराय बैसो खालामनो हागोन आरो बे एपआ बिराद पपुलार नोंथाङाबो डाउनलड खालामनो हागोन बेबायदिनो नोंथाङा नैबे यां टु नैबे यां टु ओमफ्राय नैबे जाहैबाय यां नैबे रोखोमनि आरो नोंथाङा बिनि लिंकखौ आङो डिसक्रिप्सनाव होनाय जागोन नोंथाङा ओमफ्राय बेनिफ्राय नोंथाङा बेखौ फट'खौ गेलारियावबो सेभ खालामनो हागोन नै एप्लाइआव क्लिक खालामदो बेनिफ्राय आङो आग्ला स्टेप खिथानि नोंथांमोननि सिगाङाव बेनिफ्राय नै बियार्स दं हेयार कालारखौबो नोंथाङा माने बेखौ चेन्ज खालामनो हागोन बालफोरखौबो नोंनि जेनाखि खानायनि स्टाइला दस्रा माबा फैगोन ब्लेक फैगोन नैबे रोखोमनि आरो अनेकथा दं आरो अपसन नङा होमबा नोंथाङा नायनो हागोन आरो बे रोखोमै आरो स' आइ हप नोंथाङा जुदि बे भिडिअखौ मोजां मोनोब्ला चेनेलखौ खनसे लाइक खालामना थांदो आरो साबस्क्राइब खालामनायजों लोगोसे बेल आइकनाव थुना दाबाव नोंथाङा जुदि माबाफोर सोंनांगौ दंबा कमेन्ट बक्सआव सोंनो हागोन आं बिनि रिप्लाइखौ हरगोन एसेनोसै भिडिअआ